आगस्ट 1 तारिख खालि खेला दङ तो बिथांमोनखौ आं लुबैयो जे बयबो लैहोर लैहोर फैनानै जोंखौ सापर्ट खालामफैगोन बड'लेण्ड एफसि खौ आं बेखौनो आसा खालामो। सिगाङाव खुलुमबाय बयखौबो आं दिनै बड'लेण्ड एफसि आव जइन जादों जाहाथे आं आंनि टीम बड'लेण्ड एफसि टीमखौ मोजां खालामनो थाखाय। आं गिबि मेचआव एक्सपेक्ट खालामदों मानो होनबा नर्थ इस्ट टीमाबो मोजां टीम तो आं लुबैयो जोंनि प्लेयारफ्रा मोजां गेलेगोन मानो होनबा जोंनि प्लेयारफ्रा मोजाङै ट्रेनिं खालामगासिनो दङ ग्राउन्डआव कोचआ जेसेबांखिनि इनफरमेशन होदों बेखौ प्लेयारफ्रा सोलोंगासिनो दङ तो आं आंनि फार्स्ट मेचआव आं बेखौनो एक्सपेक्ट खालामो जे जोङो फार्स्ट मेचखौ देरहागोन होननानै आं आसा खालामो आरो आं नाजागोन टीमनि थाखाय जेसेबां हानायखिनिखौ आं गेलेनो थाखाय टीमखौ देरहासार खालामनो थाखाय। सापर्टारा आंनि थाखाय बहुत इम्पर्टेन्ट आरो टीमनि थाखाय जोबोद गोनांथि मानो होनबा जोङो ग्राउन्डआव जोङो सापर्टारखौ मोनोबा गेलेगिरिफोरनि थाखाय बिराद मोजां जाहाथे जों बायरानिफ्राय प्लेयारखौ इनकारेज खालामो सापर्टारफ्रा। आं बेखौनो बुंनो सानो जोंनि सापर्टारफोरखौ जेरावखि थाया मानो जेखि खनायाव थाया मानो बिथांमोना एदिनखालि जोंना 1 तारिख आगस्ट 1 तारिख खालि खेला दङ तो बिथांमोनखौ आं लुबैयो जे बयबो लैहोर लैहोर फैनानै जोंखौ सापर्ट खालामफैगोन बड'लेण्ड एफसि खौ आं बेखौनो आसा खालामो। बिथांमोना जेसेबां हिउज फेन्स जेसेबांखिनि फैनो हायो जोबोर प्लेयारफोरनि थाखाय टीमनि थाखाय जोबोर मोजां तो आं आसा खालामो बिथांमोनखौ